फायखा तिनी जेरेनिया साब डिविजन बाय खबजाक मानदाय कायराय डन बस्को स्कुल ताबको सेमानि हाय ताकलायबो एडमिशन नाहारि दङो ताक एडमिशन चलै दङो जत मा फासनो कयो जे नरंनि बसा बुतिरंनो काहाम फुरुंमुं बारुंमुं रना मुजुंखाय चिनि ओ डन बस्को मानदाय कायरायो ताबक एडमिशन चलै दङो नार्सारि निसिमि क्लास 12 जरा इंगाय अरो जागाव फोरोंनाय रक बा टीचर्स रक बो क्वालिफाइड टीचर्स ताई दाल बिदाल रोंमुं बा फोरोंमुं अरो रजागो इंगाय जारा अरो रोंसोरों मानना मुजुंनाय रक दाबक नरक दाक्ति एडमिशन नि बागै आइना होइजावो हामबाय जतनो पुलानो मीडिया चैनल लंग बलाय खना हामबाय तांनि हाके तिनि थायना हाय नरक सिनिरो चिनि स्कुल नि बागै कायसा हायना हाय कैसे रिपोर्ट नानानि बागै फायमानि बागै जों नुबैमानखा थानाय बोसोरावबो जों अमहायकेन चिनि स्कुल नि बागै जों नरक आपडेट रमानि ताकले बहायना हाय 2026 year no रगै जों हायना हाय जत रोंसोरोंनाय ताई कोरना मुसुं तंनाय चिनि स्कुल नरनि बागै बलाय खेन खाबाय खबाय लामसगो ताई वेलकाम खायु तांनि के चिनि स्कुल हायना हाय कताल एडमिशन थानानि जेङै थांगावले जेङै रजाका आवन बागै नरनि बागै बलाय खेन अफार माने अफार या जेमन रोंसोरोंनानि बलाय खेन काहाम नरनि बागै अजागाव तांनि के डनबस कायसा जरानिया सब डिविजन में खबजा चिनि मानदाय डनबस स्कुल कायराय नरनि मानसना अबंगा चिनि डनबस स्कुल हायर सेकेंडरी स्कुल मानदाय कायराय ओ जागावनो गोबां मा चिनि रो परिवै थांगै गोबां मा निनि DCS ऑफिसर रंजा काबु गोबां मा कायथायनो ऑफिसर गोबां मा अंगै दङ बलायखनो स्कुल काहाम तांनि के अरो जस्ट स्कुल सिबिया अरो जों स्कुल जों पढ़ना बागै सिनि फाया जों सोरोंमुं ताई अन्य विभिन्न सोरोंमुं दङ चिनि थानिगो खेला दुला हयते निनि जत चिनि सुरु खायथांगा हांगे खेला दुला मोसामुं जे कुनो हयते अबखायरम जतनो दङ चिनि अरो तांनि गानरो स्कुल पढ़नानि मुसुं हांगे नरो काहाम परिमानै तांनि के चिनरो हस्टेल फैसिलिटीज बेलाखेनो काहाम सोलारंनि बागै हस्टेल दङ आलादाके ब्रिरंनि बागै हस्टेल काहाम दङ अंगे चिनि अरो चिनि स्कुल नि चाहिँ चिनि बॉयज हस्टेल कासे बेलाखेनो काहाम चाहिँ चिनि गर्ल्स हस्टेल चिनि ऑक्सिलियम गर्ल्स हस्टेल बबो बेलाखेनो काहाम चिनि अ गानावनो एकदम नांलाय जांनो के अरो फरना नि गाके ननि बागै बेलाखेनो ननि बागै काहाम ताई जत गार्जियन रंनो कयनाय नरननि बसाबति रंनो परना मुसुं थांके दाति के चिनि स्कुल फायै करंनानि इंचों तेबो सानामु चंगो चिनि स्कुल बलायखेन स्टाफ फैकल्टी रग क्वालिफाइड टीचर मामा अबनि बागैनो चिनि रो थानाय जों रिजल्ट बलायखे काहाम के मानखा के क्लास 10 माध्यमिक वे क्लास 12 फरसापन चिनि रो ड्रप उंलिया लास्ट ईयर रो बोलो बेबंनो पास बैखा ताखलाय भो हायनो हाय जों चिनि बोर्ड एग्जाम थाना नंगै दङ अबनि बागै प्रिपरेशन बलायखेन काहामके खायतोङो चिनि स्टाफ रक जत क्लास 10 बाय क्लास 12 बरबो काहामके परितोङो जों खाखायो बरब दिस टाइम बो पास होनो हने हापेनो आं तेबो कयनाय चिनि रो स्कुल जारा पढ़ना मुसुं संनाय र पढ़नानि दिगे सिमि चिनि रो सुदुंमाया गोबां मा जागाव थाङै खेला दुला थांनानै निनि बायराव थानानै मोसानो गोरों गाके मोसामु कम्पिटिशनाव थानानै अहायरा गोबां मा चिनि प्रिन्सिपल उदुक दैचिं कायसा बो बेलाखेनो इंटरेस्टेड पर्सन बो बेलाखे खेला दुला न बासके हामजागो अब खेला दुला थंमानि बिसिंथि बोसों कायसा अब परिमानि बिसिंथि बेलाखेनो अब गोरोङै दंमा हाके चिनि बसाबति रक चिनि रोंसोरोंनाय चराय रक ड्रग्स बाय इनवॉल्व मुला खनै जों थाखाय अबनि बागैनो चिनि प्रिन्सिपल नि वान सुमुं बेलाखेनो काहाम वान सुमुं बोताम निगाके खेला दुला जे ब्रक दंनाय ड्रग्स दिगि रक आसो कुबुलिया चिनि चराय रक परसुना ठीक दंनाय আর পড়া সিমি পরীক্ষাকে বঙ্গিয়া जों खेला दुला थंमानि बिसिंखौबो अनो किसु सोलोंमुं मानो निनि डिसिप्लिन मानो नों बाहायके बरनो रेस्पेक्ट नानि अरे जागा थानानि कासेनि एक्सपीरियंस कासे डिसिप्लिन तनो नांनाय आव हायरांनाव बगै बलायखेनो चिनि प्रिन्सिपल उदुक काहामाके नाजाक ओंगे ताकलाय बोसोरबो बतेबो जोङो साजाक जे खेला गोरों बा नेशनल मिट थंजाक बा
state meet khaijak ba dance khainani korong bo music tamna korong bo rosabna korong obo hairong no hanga ke balai khano rang kom mari baino bo umti free rokhe porna ni bo bini site to tongo abo ongnai ang kha khayo sini principal onek maya ganang sini para jewel ekta tai khela bo asikana hamjogo khela jaga jaga o thange onek record khaijak ba belai khe onyo skuni sai sini ro agugui tongo no sin khela dula ni bising tike joto triprani amsai kereng khaijak ono sini school ni team jeng participate khayo tangai ngake sini obo kaisa brand haingai thanga sini Don Bosco je phanangteng football phanangteng cricket phanangteng volleyball phanangteng obo haina rugino jeng balai kheno sini srai rok talent am hai khela korong no jeng ti sanani musung tongo porin mani sate jeng khela dula ti borong ti sanani sai to tongo je jeng taklai hinga ke je khela korong obo hai rok no jeng sini principal in wan sumung jate ba rang puisa kombai no jeng borong no tebo facilities roi tai garden no koine judino borok serna musung tong hangka boni je korong am hai rok no hangka te kisa 30 to 40% tike abo goroi bong no rang puisa kombai jeng pori